মন্ত্ৰীটোক আজি কি কৰিলে আমি বেয়া চোৱা লগাই দিয়া বুলি কৈ যে চোৱা লগাই দিছে। বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়াই বিদেশ ভ্ৰমণ কৰিছে 32 বাৰ। কাক লৈ গৈছে সেইটো পাছপৰ্ট চালে গম পাব। आसामनि बिधानसभा बा एसेम्ब्लियाव ट्राइबेल हारि बा बर' सुबुङा स्पिकार जानायनि थाखायनो सुवा नांबाय आरो बेखौ उद्रायनांसिगोन। दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा जों ससियेल मिडियायाव गोसारनाय नुदों, दा फोरमायनाय नुदों। दा लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना जोबजासिम नायलां आं मोननै आपडेट शेयार खालामगोन। मोनसेया जाहैबाय जोंनि इन्डियानि फ्लेगखौ आमेरिकानि सासे सेंग्राया बिसिफ्लेनानै गारदों, माने इनसाल्ट खालामदों। आरो जितु गुबै टपिकआनो जागोन जितु जोंनि आसामनि जे सोलिबाय थानाय दा थासारि, जाय स्पिकार गोदान रन्जित कुमार दास बिथाङा थांनाय आगुनि बा बारग' आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिस्वजित दैमारी सार बिथांनि सायाव माखासे दाय जाबसिनगासिनो दङ आरो बेखौ लानानै गोबां माखासे बाथ्रा। दा लोगोफोर अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबदों। 5 बोसोराव बिस्वजित दैमारी सार बिथाङा बिजेपिजों थाफानानै बिथाङा एमएलए जानानै स्पिकार मोनबाय आरो स्पिकार मोनखांनायनि उनाव बिथाङा 5 बोसोरनि थाखाय एसेम्ब्लियाव खामानि मावनो थाखाय सुबिदा मोनदोंमोन। दा बेहाय बिराद माखासे कारापसन जाबाय होननानै बिथांनि सायाव जि लोगो लोगो दा आसामनि गोदान गभर्नमेन्ट फैफिननाय बा एनडिए गभर्नमेन्ट फैफिननाय लोगो लोगो जाय आगुनि आसाम बिजेपि पार्टीनि प्रेसिडेन्ट रन्जित कुमार दास आथिखालनि दानि गोदान स्पिकार बिथाङा जि स्पिकार जानाय लोगो लोगोनो बिस्वजित दैमारीनि सारनि सायाव माखासे एलिगेसन बाथ्रा, जि माखासे नंगौ नङा बाथ्रा बिथाङा फोसावगासिनो दङ आरो नायबिजिरनायनि खोथा। आरो नैबे बाथ्राखौनो लानानै सासे अभिजित शर्मा होननाय नैबे एसामिस सुबुङा जोंनि बर' हारिनि सासे दैदेनगिरि बा बिस्वजित दैमारी सार बिथांनि सायाव मा फोरमायदों। आरो बिस्वजित दैमारी सार बिथाङा स्पिकार जानायनि थाखायनो आसाम एसेम्ब्लिया बा ट्राइबेल हारिया स्पिकार जानायनि थाखायनो सुवा नांनानै थाबाय होननानै बुंदों आरो बेखौ उद्रायनांसिगौ। दानि गोदान स्पिकारा बेखौ कामाख्या मन्दिरनिफ्राय माने पुरहित बा सासे बामोन मोजां लाबोनानै बेखौ जैग्य होनानै उद्धार खालामनांगोन सुवा नांनायखौ होननानै फोरमायदों। नोंथांमोना एसे नायनानै लाग्रो। आरो आमेरिकानाव सासे सेंग्राया जोंनि इन्डियानि फ्लेगखौ बिसिफ्लेनानै रंजानाय आरो इनसाल्ट खालामनाय नुदों। नोंथांमोना बेखौबो नाय। আমাৰ গাত লাগিছে নহয়, এটা মন্দিৰ গণতন্ত্ৰৰ মন্দিৰটোক আজি কি কৰিলে আমি বেয়া চোৱা লগাই দিয়া বুলি কৈ যে চোৱা লগাই দিছে, চোৱা হৈ গৈছে, একদম গেলি গৈছে। গংগা জলেৰে ধুব লাগিব, গোটেই মন্দিৰটো গংগা জলেৰে ধুব লাগিব, যজ্ঞ পাতিব লাগে। আচলতে একজেক্টলি ৱৰ্ডটো হ'ল ৰঞ্জিত দাস ডাঙৰীয়া, আপুনি যজ্ঞ পাতক, ভাল পুৰোহিত আনক, কামাখ্যাৰ পৰা বা ক'ৰবাৰ ভাল পুৰোহিত আনি মানে আপুনি শান্তি জল ছটিয়াই পবিত্ৰ কৰক জেগাখিনি। গেলাই গৈছে, গোন্ধাই গৈছে গোটেই জেগাটো। আৰু ক'ব লগা আছে কম পিছলে, আজি এইখিনি দিলোঁ তথ্য, বহুত তথ্য দিলোঁ আজি আমি। ৰঞ্জিত দাস ডাঙৰীয়া আপোনাক হাতযোৰ কৰি অনুৰোধ কৰিছোঁ, আপুনি তদন্ত কৰক, শাস্তি দিয়া ব্যৱস্থা। Let's go! तो थारैनो नोंथांमोना बुजिबाय अभिजित शर्मा बिथाङा बुंदों तो आसाम एसेम्ब्लिया माने जे बिस्वजित दैमारीया स्पिकार जाबाय, बिनि उनाव माखासे ठिकादारफोरा लोगो नांनानै गोबां कारापसन खालामबाय, थाखा फैसा लुटिबाय। दा बे हिसाबै बै जाय आसाम बिधानसभा बा मोनसे गोथार जायगाया, गोथार मोनसे थावनिया एसेम्ब्लिया सुवा जानानै थाबाय। आरो बे मेन कारना मा जाहैखो नोंथांमोना नैबे बाथ्राखौसो आं बुंनो लुबैदों। थांनाय गोलाव सम बिजेपि पार्टी थाबाय, बेवहाय बिजेपियाबो गभर्नमेन्ट सलायबाय जोंनि आसामाव, आरो कंग्रेसआबो गभर्नमेन्ट सलायबाय। दा गोबांथार माखासे पलिटिक्स पार्टिया गभर्नमेन्ट सलायबाय, नाथाय बै समाव बे आसाम एसेम्ब्लिया सुवा नांफेराखैमोन नामा? दा गोबां स्पिकार जालांबाय, बैफोर स्पिकार जालांखांनाय जाय आगुनि स्पिकार जालांखांनाय बैसोरनि समाव सुवा नाङाखै नामा?
दिनै बिस्वजित दैमारिया 5 बोसोरनि थाखाय BJP पार्टियाव थांनानै BPFखौ नागारना BJPआव थांनानै जे स्पिकार जाबाय बे 5 बोसोरावनो नैबे मोनसे गोथार जायगाया बा एसेम्ब्लिया मन्दिर बायदि मोनसे थावनिया सुवा नांबाय होननानै बिथांमोना नैबे बाथ्राखौ फोरमायदों आरो बिथाङा जे खावलायदों दानि गोदान स्पिकार रन्जित कुमार दास बिथांखौ जे कामाख्या बा बबेबा मोनसे मोजां मन्दिरनिफ्राय पुर'हित मोजां लाबोनानै बेखौ जैग' होनानै उद्रायनांसिगोन आरो बेखौ माने गंगा जल सारनानै बा गंगानि मोनसे गोथार दै सारनानै बेखौ गोथार खालामनांगौ होननानै बिथाङा दानि स्पिकार गोदानखौ खावलायदों। बे जोबोद साननो गोनां। जों ओरैबायदि अनुभब खालामनो हायो जे बिस्वजित दैमारि सारखौ दिनै मानो बिथांमोना जोगारदों। थ' दिनै जायफोरा जोंनि पलिटिसियान लिडारफोर फिसा फिसा गावनि हारिनि बा रिजनेल पलिटिक्स पार्टिफोरखौ गारै माने नेसनेल पलिटिक्स पार्टियाव हाबफैयो माने लुबैनाया बारा हास्थायनाया बारा बे धोनि पार्टिखाय बेहाय माबा मोनसे मोननाया माने बांसिन मोनहैगोन होननानै बेखौ बांसिन होसोयो। जोंनि रिजनेल पलिटिक्स पार्टिया फिसाखाय बांद्राय धोनि नोखाय बेखौ माने बांद्राय गोसो होआ। रिजेन लासिगोन BJPआव थांसिगोन। दिनै सोर साबैसेखौ BJPआव थांनानै बा नेसनेल पलिटिक्स पार्टिफोराव थांनानै सोर सासेखौ मोजां पद मोननानै मोजां खामानि मावहैनाय नुदों? रावबो गैया। दिनै दाखोर बायदि जोगार जागासिनो दङ। बिस्वजित दैमारि सार बिथाङाबो नै बेफोरबायदि आलाय सिलाय खालामगासिनो। नंगौना नङा ओरैबायदि बाथ्रा ओरैबायदि माने दाय जाबसिनगासिनो दङ आरो जे थांनाय 5 बोसोराव बिस्वजित दैमारिया जे बिदेशआव बेरायहैदों बा आउट कान्ट्रिफोराव बिथाङा बेरायहैदों जानांगौ भारतनि प्राइम मिनिस्टारा बिस्वजित दैमारि सार बिथाङा जेसेबांखिनि बेरायदों बेसेबांखिनि प्राइम मिनिस्टारानो बेरायहैयाखै होननानै नैबे अभिजित शर्माया बुंबावदों। दा बेफोरबायदि बाथ्रा फोरमायदों जोबोद साननो गोनां। जों नैबे बाथ्राखौ साननांगोन जे दिनैसिमबो ट्राइबेल हारिखौ जे एसामिसफोरा बा हारसा सुबुंफ्रा मुगैयो नामा? थांनाय गोलाव सम बा जों जारिमिन हिसाबै बर'नि हिस्ट'रिकेल हिसाबै जों मिथिनो मोनो जे हारसाफोरनि न'आव थांबोला जिरायनो होआ खामफ्लाय होआ आरो दै गिलास लोंनायफोरखौ न' सिङाव सोआ सुवा नांजानो गियो आरो मुगैयो होननानै जों मिथियोमोन। दा बेफोरबायदि सानस्रिया बेफोरबायदि गाज्रि साननाय बर' हारिनि बा ट्राइबेल हारिनि सायाव मुगैनाय माने बेफोरबायदि बेबहारा बेफोरबायदि अयभासा बिथांमोननियाव दासिमबो दङ माने जोबनानै थाङाखै जों बेखौ मिथिनो मोन्दों। अब्ला नोंथांमोना बिनि सायाव मा बुजिनो मोनखो मा फोरमायनो मोनो कमेन्ट खालामनानै फोरमाय। थ' नोंथांमोनाथ' नुदों आमेरिकानाव जे माखासे सुबुंफोरा इन्डियानि फ्लेगखौ बिसिफ्लेनानै इनसाइट खालामनाय रंजानाय बिनि सायाव आं जेबो बाथ्रा बुंला। नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामना फोरमायदो।